खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया आसामनि मोनसे कलेजनि प्रफेसारआ पुलिसजों हमजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे प्रफेसारआ जौ लोंनानै कलेजाव फैदोंमोन आरो गोबां हिन्जाव फरायसाफोरजों मुगैथाव आखु दिन्थिदोंमोन। उनाव सा 52 जन फरायसुलिफोरा प्रिन्सिपालनो बे प्रफेसारनि बेरेखायै आर'जलाइ होनायनि उनाव प्रिन्सिपालआ पुलिसनो खौरां हरनानै खाहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे प्रफेसारनि मुंखौ डक्टर हेमन्त शर्मा होनना मिथिनो मोन्दों आरो बियो नर्थ लखिमपुर कलेजाव असमिया बिफानाव प्रफेसारनि साख्रि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया कानाडा हादराव भारतनि सासे 24 बोसोरनि लाइमोन सेंग्राखौ बुग्लिदों। खौरां मोननाय बादिब्ला बे सेंग्राया कानाडा हादराव फुड डिलिभारिनि खामानि मावोमोन आरो पिज्जा रानबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा गाग्लोबदों आरो बिनि गारिखौबो सेनानै लांखोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। दिनैनि फुंबिलिनि गेदेर खौरां मोननाय बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव डिलिमिटेसननि गोदानै दाफामफिननो खावलायनायखौ सुप्रिम कर्टआ नेवसिगारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि डिलिमिटेसननि ड्राफ्ट प्रप'जलखौ 20 जुन खालि सुप्रिम कर्टआ सेक्सन 8A नि गेजेरजों फोसावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गावनि आंगो बिसिखौ बुग्लिना होखारहरनानै गुबुन हिन्जाव गदाय लादों गरामारा बिसडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय रुपहि गरामारा बिसडिसिनि चेयारमेन लंपट राजेश नार्जारिया गावनि आंगो बिसिखौ बुग्लि बुनानै अयथासार खालामनायनि जाहोनाव न'निफ्राय खारनो गोनां जादों। बे खारनाय सुबिदाखौ लानानै क'क्राझारनिफ्राय गुबुन हिन्जाव गोसोथोना लाबोदों होनना गावनि आंगो बिसिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। आरोबाव गाबै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि लंपट राजेश नार्जारिनि न'आ बाक्सा जिल्लानिनो रुपहि हालामनि लावहिरिपारा गामिनि। गावनि बिसिया फोरमायनाय बादिब्ला गाव थासेयावबो गावजों लोगोसे 8 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला थासेयावबो गुबुन हिन्जाव लाना फैनायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबाव समनिफ्रायनो गावखौ अयनाय खालामबोबाय थादों। सिखा रुवा बायदि लानानै दाननो होसोनाय जानो लोंनो सुख गैयै दै गुदुंजों सारनानै अयथासार खालामबोबाय थायोमोन होनना फोरमायदों। लोगोसे खौरांनि गेजेरजों बि टि आर सरकारखौ खावलायदों दि गावनि फिसाय लंपट राजेश नार्जारिखौ चेयारमेन बिबाननिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ होनना बि टि आरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरदों आरो लोगोसे पुलिस बिफानखौबो खावलायदों दि चेयारमेन लंपट राजेश नार्जारिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होनना दाबि दैखांदों खौरांगिरिनि गेजेरजों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।